बे समाव आं मोनसे लुगैयो बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानांगौ किन्तु हाग्रामा महिलारिया डेपुटि चिफ Welcome to my channel. Please like and don't forget to subscribe my channel. गासिबनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन खेब बावहरबाय बे बेलासि समाव आसा खालामो नोंथांमोना दासिमबो आरो दिनैसिमबो बयबो इसोरनि उनाव मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि उनाव जोबोर मोजाङै दङ। बे समाव आङो नोंथांमोननो मानि सोमोन्दै मा बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय। सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'आव राकेश ब्रह्म बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना निश्चय खोनाखांबाय बा मिथिखांबाय बेखौ आं निश्चय मिथिदों। दा बिनि सिगां सिगां आं माखासे खोथा बुंनो सानदों बे भिडिअखौ होनायनि सिगां दै। दा मेन बाथ्राया जाहैबाय जोंहा बयबो दायो मोनफ्रोमबो दलनि मानसिफ्रा लुगैदोंना लुगैयाखै बेखौ मिथिया। इउपिपिएल हान्जायाव जेसेबां मानि पलिटिकेल हान्जानि मानसिफोर दङ बा माखासे दैदेनगिरिखौनो बुंनांगोन सेला बेला साइडआव थाग्राफोर इउपिपिएल हान्जानि नङा होमबा जिथुनाखि बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा जिथुनाखि दायो बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैबो बर'नि हान्जाखौ ज' जाजानो लुगैदों नङा होमबा। बेजों लोगोसे जोंहा अल बर' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि मानगोनां दिफेन बर' साराबो बे ज' जानायखौ लुगैदों। दा लुगैया नङा बयबाबो लुगैखागोन आरो गासिबो हास्थायखायो बेफोरबायदि जमा जानायखौ। दा बिनि बेलायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जाहाथे गोरोन्थिफोर जायोबा बा रंफोर जायोबा नोंथांमोना निश्चय आंखौ सासे गावनिनो आंगोनि फिसा बर' हिसाबै निमाहा होगोन बेखौ आं गिबियावनो निमाहा बिखानाय थाबाय। दा मेन बाथ्राया जाहैबाय ज' जानायखौ बयबो लुगैखायो आरो गोदोनिफ्रायनो लुगैखायो मानो होनबा जोङो ज' जायोब्ला गोबाङैनो जोंनि सुबिदाफोरखौ खालामनानै लानो हागोन बे बाथ्राया सियर। नाथाय जागोना माब्रैहाय दा जों बेखौसो साननो गोनां नङा होमबा। ज'खौ जागोन जानो ना जामारगोन नामा ना बले जानाय नङा ना बले फैबाय थानाय इलेक्सननि थाखायसो 2025 2025 मायथाइयाव जिथुनाखि जानो गोनां बिटिसि इलेक्सन बेयावसो माबा मोनसे सिं सिं सोलो खालामनो नागिरदों नामा नैबे गोबां साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। दा जाय हक थेवब्लाबो जाब्लाबो जायाबाबो आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय आंनिब्लाबो जमा जानाया मोजां मानोना ज' जायोब्ला जोंखौ रावबो सेरनो हानाय नङा एबा सिगिनो हानाय नङा। मानो होनना बुङोब्ला जेरै जोङो दिनै मोनसे समाव बिपिएफआ बिजेपिजों एलायन्स जानानै गेलेबोबाय कंग्रेसजों एलायन्स जानानै गेलेबोबाय दिनै फैयै फैनानै इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्सआव दङ। दा बे बिजेपिजों एलायन्स थानायाव बिजेपिया जुदिहाय नागारनो नागिरदोंब्ला बेखौ नागारनो हो टटेलि नागारनो हो। जोंहा बर'निनो पलिटिकेल हान्जा मोननै दंखायो जोङो मोननैजोंनो ज' जा अर्थात एलायन्सआव थानानै गेलेलाय। बिनि उनाव सिपखौ दा जोंहा राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों बा किसुमाना गोबाङानो इउपिपिएलना सानदों जोंनि प्रमदानो सिपआव थानांगोन आरो बिपिएफना सानदों जोंनि हाग्रामाया सिपआव थायोब्ला जोङो ज' जानो हागौ बा जागोन बेफोरबायदि सानलायनाय दंखायो बयनिबो गोसोआव। दा बेखायनो आं बुंनो साननाय मेन बाथ्राया मा नोंथांमोना मिथिनो थांगासिनो दङ। आंनि बुंनांगौआ बेनो जे बिथांमोनहा रावबो फैलायनाय नंखाया बिपिएफआबो थांजाबनाय नङा आरो इउपिपिएलआबो फैजाबनाय नङा। बेखायनो बिनि आं मोनसे ओरैबायदि सानदों बा मोनदांदों खिन्थु रङा जागोन बे निस्सयखा नोंथांमोननि थाखाय आं बुंनाय बाथ्राया खिन्थु सरि दे लोगोफोर आं माने गय जागासिनो दङ खुगायाव गय सोना लादों। दा आंनि बुंनांगौआ बिसोरखि बिथांमोनहा एलायन्स हिसाबै गेलेलायदो गेलेनायनि उनाव सिपखौ सोर जानांगौ जानाङा बेखौ उनाव सेलेक्सन खालामदो बा डिसिसन लादो। बिपिएफआ जिथु भटखौ गोबांसिन मोनदोंब्ला बिपिएफनिफ्रायनो सिपखौ जादो आरो इउपिपिएलआ जिथु भटखौ बिपिएफनिफ्राय गोबांसिन मोनदोंब्ला अब्ला इउपिपिएलनिफ्रायनो प्रमद बर'आनो सिपआव थादो नङा होमबा। दा नैबेफोरबायदि जोङो मिलायनानै सोलियोबा जोबोद मोजां जागोन आरोखि। थारमाने गंसे थोरसिनिनो ओंखामखौ जोङो राननानै जानो रोंनांगोन आरो जुदिहे समान समान 50-50 जायो अब्ला मा खालामनो गोनां जागोन नोंथांमोना मोनसे सिपनि थाखाय मोनसे भट गेलेफिननो हायो। सिपआव सोर जिरायनांगौ सोर जिरायनाङा बिनि थाखाय मोनसे भट खालामफिननो हायो बा लटारि सिस्टेम नोंथांमोना खालामनो हागोन नामा आंनिफ्राय बेखौसो सोंलु खालामो। दा जाय हक आंनि कुइसनाव बा आंनि बुंनायाव गेना गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निस्सय निमाहा होदो आरो लोगोसे राकेश ब्रह्म बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ एसे खोनासंनानै लाग्रोदों नोंथांमोन। आङो मोनसेल' खोथा बुङो बेखौ आं पार्सनेलि बुंदों आंनि माने आं दलनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै बुङाखै। प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ गोबां मिशन दङ गोबां भिजनजों लानानै 40तानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ। सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ। बे समाव आं मोनसे लुगैयो बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानांगौ किन्तु
हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ आरो फैगौ जे एसेम्बलि इलेक्सन 15था जि समस्ति बेवहाय मोजाङै मोजां 15थाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव बे आंनि पार्सनेल दै चिफ मिनिस्टार बानायनांगौ। दा नोंथांमोना मानगोनां बिटिआर हालामनि राकेश ब्रह्म बिथाङा अर्थात इउ पि पि एल निफ्राय मा बाथ्रा बुंदों निश्चय खोना मोनबाय बा बुजि मोनबाय। दा नाजादों लुगैदों बयबो बेफोरबायदिनो ज' जानायखौ बा खौसे जानायखौ जोंनि बर' हारिनि मोननैल' पलिटिकेल नायल' जाल' नङा होमबा जोङो बिदा फंबायानोखा आरो जों न'खर गंसेनिनोखा। दा बे हिसाबै जोङो बयबाबो लुगैखायो जे जमा जानायखौ एबा आखाइ हमलायनानै बिदा फंबायै ग्रोम ग्रोम माने संसार जालांनाय एबा न'खर दालांनायखौ थिग बेफोरबायदिनो जोंबो पलिटिकेलखौ जमा जानानै माने अराय सम हारिनि थाखाय बर' समाजनि थाखाय बर'फोरनि जेंनाफोरनि थाखाय खामानिखौ मावलांजानो लुगैयो। आरो मोनसे खोथा ओरैबायदि बुंनो थाङोब्ला दायो चिफखौ सोर जागोन सोर जाया बिनि थाखाय गोबां कनफिउस जानानै दंगासिनो दङ। दा बे चिफ जानाय जायैया उननि बाथ्रासै सोर जायो सोर जाया आं दहायनो बुंखाबाय माबायदि खालामबा मोजां जागोन बा मोजां जाया बे आंनि साननायजों आं नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोना खिन्थु मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों बेखौ आं मिथिला नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो माबोरै खालामबा माबोरै जागोन। दा बे बिथिंनि गेजेराव आं फंनैसो बाथ्रा बुंबावनो सानदों। जेरै मोनसे समाव एसामिसफोरनिफ्राय उकिल गगৈ नङा होमबा उकिल गगैया जेल सिङाव थानानैबाबो इलेक्सन दारायनो मोन्दों बा इलेक्सन गेलेनो मोन्दों। थिग बेफोरबायदिनो जोंहाबो मिस्टार रन्जन दैमारि बिथाङा बा रन्जन दैमारि सारा जेल सिङाव थानानै एनडिबिनि जानानै इलेक्सन गेलेनो हानाय जोंहा खेमथा दंना गैया बा बे मोन्थायखौ बे पावारखौ जोंनो आसाम सरकार आरो भारत सरकारा होगोन ना होआ नोंथांमोना एसे साननानै नाय। जुदि होयोब्ला जोंहा एक्स एनडिबिनिफ्रायबोथ' देग्लाय बिजाथि फसंनो नागिरदों बा बिथांमोनाबो पलिटिकेलाव एक्सट्राहै पलिटिकेल हान्जा दानाय जासिगोन दल दानाय जासिगोन। नैबे बिथिंनि गेजेराव आं बुंनो गोनां बायद' जानानै फैदों। मानोना उकिल गगैया मोनसे समाव जेल सिङाव थानानैबाबो इलेक्सन गेलेनो मोन्दों नङा होमबा बिथाङा देरहादोंमोनबो खोमा। दिनै बेफोरबायदिनो थिग जोंहा एनडिबिनिफ्राय बा एक्स एनडिबिनिफ्राय गासै बर' रायजो राजाफ्रा बा बर'नि मानगोनां मेलेमजिबि सुबुंफ्रा सानै हयै जिथुनाखि बर'नि सासे बिर जोहोलाव बुंनो थाङोब्ला बर'नि सासे टाइगार होनांगोन बिथांखौ ना बर' रायजोनि सासे टाइगार। दिनै बे बिथाङा जेल सिङाव थानानैबो जेलनिफ्रायनो इलेक्सन दारायनो मोनोब्ला जोबोर मोजां जागौमोन नामा बा देरहालाङोब्ला निश्चय माबा मोनसे जानो हागौ बा एनडिबिफोरनि गासिबो रिहेबिलिटेसनफ्रा रेजें जानो हागौ मोननांगौ मोन्थायफोरखौ मोननो हागौ बिथांमोननि केसफ्रा जिथुनाखि पेन्डिं जानानै दं बा फासिनानै दङ नैबेफोरो एसे रेजेंआव फैगोन नामा जों बेखौ साननो हायो आरोखि। दा माथो बुंबावनो आङो लोगोफोर एसेखिनियावनो आङो आंनि बुंनायखौ फोजोबनो सानबाय। नोंथांमोना मोजां मोनदों गाज्रि मोनदों कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय जय हिन्द।